दिनैहाय बे गुमा ब्लक बे ब्लकआव वार्कार्स मिट जादों वमेन इउथ आरो बिएसइउनि बेवहाय रोजा रोजा जोंनि मावथिफ्रा बाहागो लाफैदों जोंनि इउथनि बिएसइउनि आरो महिलाफ्रा बाहागो लाफैदों गोजोननाय मोनदों बिनिफ्राय मिथिनो हायो दिनै बेवहाय माने गुमा ब्लकआव जोंनि बिजाथिया देरहालांसिगोन बेखौ 100% दिनै गेरेन्टि होनो हानाय जाबाय आरो नुनो मोनदों सार बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफ्रानो सागानगिरिफ्रानो बिपिएफखौ नागारनानै थांगासिनो दं दा बिनि सायाव सोरहाबा बुंदों दा बबेबा मोनसे दलाव हाबलाय ओंखारलाय बे सोलियो बे नेचारेल फेन'मेनन बियो राजनितिकआव सोरबाया हाबो ओंखारो बे माखासे मानसिफोरनि केरेक्टार दिनै हितेश बसुमतारी थांदों बिनि आखल आखुखौथ' मिथिबाखि गैया नङा होमबा थांनाय बारावबो इउपिपिआव थांखांबाय बे उनावसो इउपिपिएल जादों नालाय बेयाव थांनानै टिकेट लाहैदों एमएलएनि आरो बिपिएफआव फैफिनदों बिपिएफआवबो टिकेट लाफिनदों जेनदों दा बेवहाय बुजिनो हायो दिनै हितेश थांनायाव जेबो खथि गैया आरो खाम्फा बरगयारि हिसाबैबो जेबो 1 इंसिबो जा लस जायाखै 1% लस जायाखै खारना बेनो दिनै खाम्फा बरगयारि हिसाबै खुनु दिन बे इलेक्सनाव देरहाफेराखै 2010आव बोरैबा देरहादों 2015 देरहानायाथ' बे गोबांथार माबा जादों होनना बयबो मिथिगौ बे लाइट खोमोरलायनानै भट सानखांनायखौ गारदेरलाय हरनाय बिदि गोबां खोन्थायो जोंनो निस्सय बेबादिजों आर्टिस्टआ भटआव देरहाहैदों आरोखि दा बिनि अनगायै खुनु इलेक्सनाव देरहाफेराखै बे एमएलएआवबो देरहाफेराखै एमपिआवबो देरहाफेराखै गावनो निजिस्थ' गेलेनाय एमपिआवबो गावनि समस्थियाव गावनो देरहाखै थारमाने बिनिफ्राय बुजियो बे गावनि समस्थियाव बे खुनु ग्रेभिटि गैला रायजो राजा रावबो मोजां मोनला बिनिखायनो बियो गावनो खारनांबाय आरोखि बेफोर दोलोनिफ्राय गावजों मा भुल मावबोखो हयथ' बेखौ बियो सुद्रायनो बा दिनैहाय बबेबा गंगा दैयाव दुगैहैनाय बादि मोन्दों बिथाङा इउपिपिएलआव थांनानै खिन्थु बे दैया बिराद लेथेरासो बे लेथ्रा दैयाव दुगैना बे मालाबाबो सान्थि जाया साफाबो जाया दिनै बे दला जेरै थगायसुलाफोरनि दल बे थगायसुलानि बे लैथोनि दैयाव दुगैनानै बे गावखौ मालाबाबो साफा खालामनो हाया दा दिनै बिथांनि भबिसतआ दिनै अन्धकार जाबाय दिनै खोनानो मोन्दों माने खुनु समस्थियाव टिकेट होनाय जायगा गैयानो फेरेंगाबो दाख्लै रिएक्सन खालामगासिनो दं जाबाय सिं खुनु मथे गावनि समस्थियाव गेलेहोआ दा दिनै बहाबा गेलेनो नागिरलाबायदोंनो मालाबा देबरगावआव गेलेगोन होनो मालाबा बावखुंग्रि क'क्राझाराव गेलेगोन मालाबा सालाकाथियाव गेलेगोन होननानै दिनै टिकेट नागिरलाबायना फाग्लासो जानांबाय आरो मा दा एसे मोजां कम्फर्टमोन एबाराव हयथ' निस्सय बे 14 नाम्बाराव बिपिएफनिफ्राय टिकेट लाबा देरहानायनि मोनसे खाबुआ दंमोन बिहा नाथाय बिथाङा बेखौ खोमानानै लाबाय रायजो राजा बिनि सायाव खुनु आस्था गैला आरो बिदि थांलाय फैलाय खालामग्रा नेताफोरनि सायाव खुनु रायजोआ बिश्वासखौ लाया खाम्फा बरगयारिया मोनसे खोथा होनदोंमोन सार माने बर'नि राजनितिफोरखौ ज' खालामनो होननानैसो बिथाङा इउपिपिएलआव थांदों होननानै बुंदों ज'खौथ' बयबो जानो लुबैयो खिन्थु राजनितिक भाबै रावबो ज' जाया आन्दलननि गेजेरजोंसो ज' जायो आरो बड'फाया गोदो बेखौनो बुंलांदों इउनिटि थ्रु स्ट्रागल जों जुजिनायजोंसो खौसे जालांगोन बै रायजो बिनाय समाव बड'फानि समाव बयबो ज' जाफैदों नङा होमबा राजनितिकआव मोनसेल' थाफैदों एबसुआनो दायथ' लाजोबदों 1991आव जोङो 10 जन एमएलए हरनो हादों नङा होमबा 2001 सनाव जों 10 जन एमएलए हरनो हादों बे गासिबो सोमावसारनाय धाराजों फैजोबनायसो बियो ओरैनो ज' जाया दा बे खुनु सोमावसारनायबो गैया बे खुनु डिमान्डबो गैला आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों दिनै फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ होननानै बड'लेण्ड दाबिखौनो दिनै रोनगोरा नार्जारि प्रमद बर' उर्खाव गोरा लरेन्स इस्लारि मोनहा दिनै गारबोखाबाय दा दिनै बे खुनु संग्रामनि बाथ्रायानो गैला आलादा रायजो बिनायनि बाथ्रायानो गैला दा दिनै बबे लामाजों खौसे खालामनो मोनसे रायजोआव 1000टा पलिटिकेल पार्टिबो थानो हायो बिटिसिआव दा रिजनाल पार्टि हिसाबै बिपिपिएफ इउपिपिएल जादों नङा होमबा गाबोन मोनब्रै मोनबाबो दल ओंखारनो हानाय बेहा रावाबो होबथानो हानाय गोहो गैया पलिटिक्सआव मालाबाबो ज' जाया बे रोखा फैगौ बिसायख'थिनि थाखाय रायजो राजाफोरखौ नोंथाङा मा बुङो दा फैबाय थानाय बिसायख'थियाव रायजो राजाफ्रा जोंखौनो अनसायगोन जा फोथायनाय दं खारन दिनै इउपिपिएलआ रायजो राजाफोरनो जे कमिटमेन्ट होदोंमोन मोनसे मावहायाखै 1% मावहायाखै 1500 कोटि थाखा फैनांगौमोन सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय थाइसेबो हरनाय जायाखै होननानै दाख्लै डनार मिनिस्ट्रिया रोनगोरा नार्जारि रायजोसभानि एमपि बिथांनि प्रश्नआव आनस्टार्ड कुइसनाव एन्सार होबाय रिटेन बाहाबाय जे बिथांमोना जेबो डिमान्ड होनो हायाखै डिपिआर होनो हायाखै ओंखायनो थाइसे थाखा रिलिज होनो हानाय जायाखै होनना बुंदों दाया सोरनि दा प्रमद बर'नि नङा होमबा गभर्नमेन्टनिफ्राय डिपिआर थांनांगौमोन दिनै बिथांमोना इस्टिमेट खालामनानै बे फैसाखौ नैबेयाव बाहायनाय जागोन होननानै मोनसे कनसेप्ट पेपार हरनांगौमोन टेकनिकेल माखासे खामानि मावनानै होनांगौमोन बेखौ मावनो हायाखै बिनि फैलारा सोर प्रमद बर'नि सरकार बियो दा सोरखौ दुसिनो नागिरदों बोरै सुइजारलेण्डआ बोरै नोंथांमोनालाय दा बेनिखायनो रायजो राजा बुजियैनि खुनु बाथ्रा गैला फैबाय थानाय बिसायख'थियाव बिपिएफनोनो भट होजोबगोन जोङो 25टानि गाहायाव मोनखाया जोंथ' 30टाबो मोनहैनो हागौ दा बिपिएफनि सरकार जागोन रोखा